गरमाबो बबेबा बिश्वबिद्यालयनिफ्राय डिग्री लाना फैदों जानांगौ, नङाबा माने एफा एफोरबायदि गरम। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खुलुमनाय बहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोनहा माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं। थ' आंबो मोजाङैनो दं बे साननैसो इसोरनि अननायाव। थ' दिनै आं मोननैसो गरम गरम खोथाफोरखौ सावरायनो थाखाय फिन खनसे नुजाफैलायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' लोगोफोर, फिउनाया सोर आरो कुइन सनियानि हौवाया सोर आरो मा मानसि, नोंथांमोनहा बिनि बागै गोबाङा मिथिखाबाय जानांगौ आरो गोबाङा मिथियाखैबो जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबा मोजां बुजिगोन होननानै आं सानो। दायो जोङो सावरायग्रोनि बे साननैसो भाइरेल जाबाय थानाय गाग्रि खाग्लारि। नोंथांमोनहा बिनि भिडिअखौ गोबाङानो ससियेल मिडियाआव भाइरेल जानायखौ नुगासिनो दं। थ' बेनि सायाव नोंथांमोनहा मा सानो कमेन्टआव खिन्थाहर। मानसिफ्रा मा बुंगासिनो दं दा रिन्दि फिन्दि होननानै, नोंसोर मानो मावनांगौ आंनि बायदि खामानि? गाली गरी मंत्र पढ़ रही है कोई? मैं मंत्र पढ़ रही है। हाँ, मुझे लगा कोई मंत्र पढ़ रही है तू। ओ ये बाबा, तो फाइनली राज सामने आ गया, सबको देख लो भाई। किससे हालत हो गया, 2-4 दिन बीमार पड़ गए। म्यूजिक सुनना बहुत बाबू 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 क्या बोल रहे हैं? हाँ? कौन सा लैंग्वेज में सब कमेंट कर रहा है? हेलो सर, आंनि फन भिडिअखौनो निउस नायबोहोदों, सोरबा सोरबा बुंगासिनो दङ गथ'फोरखौ आंहा अरजाया जेबो। कुछ नहीं समझोगे तुम। सब 40 लोग जो है लाइव में आए, हाँ? लाइव में सब 40 जो है, सब चाइनीज लोग जुड़े हैं। सब नेपाल का आदमी जुड़े हैं लाइव में। खाना खा जाओ। हाँ भाई, Ang sana ka kulang wala sa boy sabi sa mama din ando kulang wala जो वाटी में चेका हमना गया कोई निजे कष्ट कराई दे निजे जादू मालाई नी मानो ऐसा मेगन मेगन चाहिए मालाई पूरा। तो सब पता क्या हंसते होंगे, ये दोनों साथ में लाइव है, वही है दोनों जो कमेंट कर रहे हैं ना, क्या जो कमेंट कर रहे थे उधर चाइनीज लोग, वो समझते होंगे लड़का भी है, यही है। अभी सब स्क्रीनशॉट मारेंगे, फिर से एक न्यूज बनाएंगे। हाँ बनाने तो नहीं क्या दिक्कत अभी तो अपना फेस दिखा। थ' बिथांनि बुंनाया जाहैदों आं जेखि फिल्म बानाया बा आं जेखि बानाया आंनि गोसो, बेफोरबायदि खोथाखौ बाहायदों। थ' खोथाया बेफोरबायदि नङा। न'नि मान सनमाननि खोथा थायो, नोंनि बिदा फंबाय बिमा बिफा न'खरजों लोगोसे जोंबो मान सनमाना थांफायो। जेनेबा बर' हारि हिसाबै सिनायथि जाबाय जेला बर' हारियाबो मान सनमाना थांफायो। बेनिखायनो नोंथाङा बेफोरबायदि भिडिअखौ बानायनायखौ बन्द खालामबा मोजां जागौ होननानै सानो आरोना। थ' लोगोफोर, नैबे फिउनाया जाहैबाय कुइन सनियानि फिसाजो, कुइन सनियानि जि बयफ्रेन्डखौनो होनना बुङो नों दायो, बे जाहैबाय नैबे नोंथांमोनहा मिन्थियाखैबा नायना लादो। बेनो जाहैबाय सनिया कुइननि एबा कुइन सनियानि बयफ्रेन्ड। बिथांनि बागै आं जेबो बुंथ'वा। जोंनि उन्दै उन्दै बिनानावमोनहा जोंनि खाथि खाला बेफोरबायदि गुबुन हारिजों थाङालासिनो हायोब्ला गोजानाव बेफोरबायदि थांबाबो
जेबो जाथाया जानाय नङा होननानैसो आं सानो। मानोना खाथि खालानि जि हारिनि मानसिफोर बेफोरो जोंखौ नायनो हाखाया, जोंखौ सिं सिं माने बहुद माने गाज्रि साननाय, गाज्रि नोजोर खालामनानैसो थायो। बेनिखायनो खमाव मासाव नोंथांमोनहा सानै साथामखौ खोनाखागोन आरोना, जेनेबा गुबुन हारिजों हाबा जानाय बर' हिन्जावफ्रा बुथारजानाय बा माबा मोनसे जानाय बिदि जाथायखौ नोंथांमोनहा मास मोनसेनि गेजेराव खमैबाबो नोंथांमोनहा सानै साथामखौ खोनाखागोन। बेनिखायनो आं सानो नोंथांमोनहा बेफोरबायदि खाथि खाला गुबुन हारिजों हाबा जायालासिनो हायोबा नोंथांमोनहा लागिले बेफोरबायदि गोजानाव हाबा जाहैबा बेफोरबायदिया जाथाया जानाय नङा होननानैसो आं सानो। हायोबा नोंथांमोनहा गावजों गाव जुलि जालायनाया मोजां, अब्लाबो जुदि जायफ्रा खाथि खाला गुबुन हारिजों हाबा जानो सानदों बेफोरखौ आं माने बादा होयो। नोंथांमोनहा बेफोरबायदि गुबुन हारिजों हाबा जायालासिनो हायोबा नोंथांमोना गोजानावसो हाबा जाहैबा बेफोरबायदि जाथायखौ जों नुनाय नङा होननानैसो आं सानो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो? जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो नोंथांमोनहा गोदानै आंनि चेनेलाव हाबफैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ' लाबोयोबा नोंथांनाव सिगांग्रो सहैनायफोरबायदि, भिडिअ' आपडेट होयोबा नोंथांनाव सिगांग्रो सहैनायफोरबायदि। थ' नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना लादो।